जितु मुवा बेसादनि दामा बारिदों बेबाराव बानलुनि दामाबो बारायगोन सानदों बारिनायथ' बारिखानांगोन गासैबो जेनेबा बेसादफोरनि बेसेनाथ' गोसा जाखाबाय बे हिसाबै बारिनाया आसा दं मालाबा जोङो लसबो जानो गोनां जायो जिहेतुनिखि बेमार बांसिन जुदि बेमार जायोबा जोङो बबेबा बोसोराव माइनासबो जायो जोंहा जिखिनि खरसा जायो बेखिनि खरसाखौबो जों मोनफिना 22 बिघानि एसे सायाव जागोन 22 बिघानि एसे सायाव जागोन बेयाव साबा मथा मथिथ' बुंनो थाङोबा बिघायाव 40 बा 50 नि गेजेराव जाहैयो खावलायनाया बेनो बयबो बेफोरबायसा खेथि खालायनानै जुदि आगबारियोबा आरो इयुनाव मोजां लामा मोनबोगोन खुलुमबाय उदालगुरियाव जोगोनार आबादनि उनाव बे बाराव जितु 20 बिघानिबो बारा जि हायाव बानलुनि आबाद मावनानै दिनै गावखौ सुंथानो नाजादों साबा लाइमोना थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आङो दिन्थिनो थाखाय खावलायदों बे नुथायानो जाहैबाय भारत भुटान सिमाजों नांजाबनाय नैबे जराफुख्रि ओनसोलनि माखासे गोग्लैसोनाय हा जि हायाव दिनै जोंनि बर' हारिनि माखासे लाइमोनफोरा बानलुनि आबाद मावनानै दिनै गावखौ सुंथानो नाजानाय बे समाव जोङो नुनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन बेबादि बर'फोरनिफ्राय जि जाखांफुनाय जि लाइमोनफोर दङ दिनै लाइमोन आबादारि बिथांमोना बेबादि आबाद मावनानै जिथु गावखौ सुंथानो नाजानाया बियो हारिनि थाखाय मोनसे बाख्नायथाव जादों होननानै जों बे समाव बुंनांगोन नैबे समाव आं मिथिनो नाजानि जितु बिथांमोना आंजों लोगोसे दङ आरो बेयाव सान हर नांथाबनानै जितु गावसिनि आबादखौ बेयाव गोख्रों बा मोजां मोनसे फिथाइ थायहोनो थाखाय दिनैनि सानाव नाजागासिनो दङ सान्दुं अखा नेवसिनानै आं बिथांमोनजों फंनैसो बाथ्रा आं सावरायनो नाजानि माब्लानिफ्राय नोंथांमोना बेबायदि आबाद मावनायखौ जागायजेना मथा मथि जोंहा आजि 4 बोसोरसो जाबाय नामा 4 बोसोरसो जाबाय आरो दुरलक मथा मथि डाइरेक्ट 4 बोसोर बुंजायो आरो बेसेबांसो बेबाराव बेसेबांसो बिघा गायदों मथा मथि 22 बिघानि एसे सायाव जागोन 22 बिघानि एसे सायाव जागोन साबैसे दङ बेयाव साबा बेसेबांसो खरसा बेयाव मथा मथिथ' बुंनो थाङोबा बिघायाव 40 बा 50 नि गेजेराव जाहैयो आरो हिसाबै जुदि बेरामा जुदि नाङाबा अब्लाथ' एसे खमाव जासिगोन बेरामा जुदि नाङोबाथ' बे आरो इसोरनि सायावसै बेरामा गाहाय मा जातनि बेमार बेयाव जाहैबाय थ्रिप्सनि जाहैबाय फारसेथिं भाइरास थ्रिप्स बायदिसिना एम्फौ एनलानि बेफोरबायदि आरो बानलुनि अनगायै मा आबाद मावो जों ओरैनो एसे एनला माइ गायो बे बाराव बानलु गायदों बे बाराव बानलु 4 बोसोर जाफैबाय नोंथांमोना बानलु आबाद मावनाया माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों एक्सपिरियेन्स होनना बुंनो थाङोबाथ' माने प्रत्येक बोसोराव एसे एसे चेन्ज जालाङो माने बेरामा गोदान गोदान फैबाय थायो नालाय थ' एक्जेक्टलि मोनसे बोसोराव जिथुनिखि प्रेक्टिकेल मोनबोयो बिनिख्रुइ एसे एक्सट्रा जाबोयो आरो जाहाथे जोंथ' आरो खुनु ट्रेनिं लानाय नङा नालाय जों एसे गोब्राब जायो नैबे 22 बिघा जितु 22 बिघा नोंथांमोना बानलु आबाद बे बाराव गायदों नङा होमबा दा बेयाव बेसेबांसो मुलाम्फा जागोन बायदि सानदों बेखौथ' एक्जेक्ट बुंनो हानाय नंला मानो होनना बुङोबा बेरामा जुदि मोजां जायोब्लाथ' बुंनोथ' हासिगोन खिन्थु बेरामा दायो बर्थमान नांजेनदोंसो नालाय थ' हिसाबै जेबो बुंनो हाथ'नाय नंला आरो दायो जोंनि मिथिनायावथ' दायो गोबां जितु मुवा बेसादनि दामा बारिदों बे बाराव बानलुनि दामाबो बारायगोन होननानै सानदोंना बारिनायथ' बारिखानांगोन गासैबो जेनेबा बेसादफोरनि बेसेनाथ' गोसा जाखाबाय बे हिसाबै बारिनाया आसा दङ थांनाय बोसोराव बेसेबांसो बिघा गायदोंमोन थांनाय बोसोराव मथा मथि 25फोर जागौमोन 25 बिघासो जागौमोन माबायदि मुलाम्फा मोनदों थांनाय बाराव मथा मथि बुंनो थाङोबा गेजेरावनो होनना बुंहैनांसिगोन आरो मानो होनबा बे बेराम मोननाय बुस्थुखौथ' रावबो हमथानो हाला मालाबा फैब्रबना होयो बेयाव खरसा जायो बहुद जायो बेयाव फिथाइ मोनहैला बे फिथाइ मोनैनि जाहोनाव माने एसे मुलाम्फाया एसे खम जायो आरो दायो थायहांबाय फिथाइया थाइसे थाइनै थायहांबाय बे बाराव फारलाया बेसेबां सोलिदों दायो मार्केटआव दायो मथा मथि बुंनो थाङोबा 500 बेफोरबायदि खोनादों आरो खिन्थु जों फानजेनाखै हयथ' फानजेनबा मिथिसिगोन आरो मा सिमां नुदों बे बानलुजोंसो अथक सिमां नुबाय खिन्थु नुबालाय माथो जाबावनो नङा होमबा बे जाहैबाय खेला जुदि मोजां जायोबाथ' मोजाङानो जाहैबाय खिन्थु बुंना लानो हाया सिमांखौ ट्रेनिं ओरै गैया जास्ट माने प्रेक्टिकेल आरो गावनो गायनानै मा मुलि होनांगौ मा टाइमाव माबोरै जोथोन लानांगौ बेखिनिखौ जों गावनो एसे सोलोंनाय बायदि जाहैबाय आरो
गोबां बेबादिनो नोंथांमोन बायदि लाइमोनफोर दङ दिनै ओरैनो दङ बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानानै दा बिथांमोननिसिम मा खावलायगोन नोंथाङा? आं बिथांमोनखौ बेखौनो खावलायनो सायोना जाहाथे बै साखरि बाखरि नेयालाफानो जाहाथे ओरैनो गोग्लैसोना हा दङ बेफोराव जाहाथे एसे इनभल्भ जायो माने खामानि मावो बेनिफ्रायबो हयथ' फिथाइ मोनो बेफोरबायदि आरो हाय नंगौ बिथांमोनानो जाहैबाय नैबे 22 बिघा हायाव जिथु आबाद मावनाय बिथां आबादारिफोर आरो आं मिथिनो नाजाबावनो जिथु बेयाव सासे आबादारिया आंजों लोगोसे दंबावो आं बिथांनिफ्रायबो माखासे बाथ्राखौ बे समाव मिथिनो नाजागोन जिहेथु 22 बिघा बानलु गायदों मा सिमां नुदों नोंथांमोना बे सिमांथ' न'खर सलायनायनि सिमांखौथ' जायबाबो दा मोनसे मोननैबाबो जोंहा जिथुनिखि फरा लेखाबो बारा गैया नालाय जों आरो बेफोर आबादखौनो मावना जायाबा आरो जेरावबोथ' आरो लामा राहा गैला दा बेनिखायनो जोङो बेफोरखौनो एसे एनै मोनगोन होननानै जोङो खेथि खालायदो ओमफ्राय आरो बेखौनो सानो जि बयबो बेबायसानो जुदि साननानै बयबो खेथि खालायनानै जुदि जायोबा निजेनि डेभेलपखौ निजेनो खालायना लानो हायो होननानै आं खावलायदो लाइमोन आफादफोरखौबो जाहाथे ओरैनो थायाजासे बेफोरबायसा खेथि बानलु बा फान्थाव जिखुनु खेथि खालायोब्ला प्रडाक्टखौ जायबाबो 50% बाबो प्रडाक्ट मोनखायो 100 मोनाबाबो बेनिखायनो जोंनियाथ' जोङो जेबो ट्रेनिंफोर लानानै जेबो खेथि खालायाखै ओमफ्राय जोङो दा बोसोरब्रैसो जाबाय जोंनि लोगोफोराबो गायबाय थायोमोन सिगाङावनो दा बिसोरनिफ्रायबो जों सोलोंनानै जों दा बेखौनो खेथि खालायबाय थायो आरो बेलेगथ' खेथि हाबो गैया नालाय जों मालायनि हाफोरखौनो नांगौबा हाग्रा सेफायनानै हानि बनि माबा मोनसे मुलाम्फा होनानै जोङो खेथि खालायदो जिथुनिखि मेडिसिन आरो जिथुनिखि हासारफोरखौ जोङो निजेनो जास्ट खालामनानै सारनाय बेसा जायो बेयाव जोंहा खुनु ट्रेनिंबो गैया आरो जेबो रावनिफ्रायबो जेबो मतामत मोनाखै आच्छा बे समाव जिथु नोंथांमोना 4 बोसोराव जाफैबाय दिनै बानलुनि आबाद मावनाया बेबायदि सरखारनिफ्राय मालाबा समाव जिथु नोंथांमोनाबो खहा जानो गोनां जायो सरखारनिफ्राय बेबायदि माबाफोर हेल्प बा मददफोर मोनदों ना गैया मोनाखै मालाबा जोङो लसबो जानो गोनां जायो जिहेथुनिखि बेमार बांसिन जुदि बेमार जायोबा जोङो बबेबा बोसोराव माइनासबो जायो जोंहा जिखिनि खरसा जायो बेखिनि खरसाखौबो जों मोनफिना बेखौथ' आरो जों मा बुंबावनो सरकारनि फारसेनिफ्रायबो जेबोथ' जोंथ' मोनाखै आरो जों बेफोरबायसा मोनगोन नामा होननानैबो बेबायसा खावलायनायबो जायाखै जिथु दायो आथिखाल जि मुवा बेसादनि दामा गोबां बारिदों बे समाव नोंथांमोना नैबे बानलुनि प्रडाक्टनिफ्राय एसेबाबो मुलाम्फा जागोन ना सानदों ना जागोन मुलाम्फाया गेरान्टियानो बायसा नुदो दंफांनि सायलाय बेमाराबो एसे मोजां जाबोदो दा बर्थमानलाय आच्छा नोंथांमोननि बे आबाद फोथाराव मा जाथोनि मा बानलु गायदों बानलुआ ओरैनो नाम हिसाबावथ' बहुद दङ नैबेखौ जोङो निजेनि प्रडाक्टआव गायनाय जोङो लकेल होननानै बुङो लकेल बानलु आरो जिथुनिखि जोङो सालानि फानलुखौथ' जोंनियाव बेयाव जाबाङा नालाय खोला साइडआव बियो आरो एडभान्स गायजाया बियो मथा मथि मास मोनथामनि भितराव प्रडाक्ट मोननाय जायो आरो दायो मास मोननै जाबाय बबे मासाव गायजेनदोंमोन नोंथांमोना जोङो बेखौ माबायाव गायदोंमोन एप्रिलाव एप्रिलनि 8 तारिखआव गायदोंमोन आङो एप्रिलनि 8 तारिख दिनै मथा मथि मास मोननै एसे बारबाय आरो मास थायांनो हमबाय मा खावलायगोन फैबाय थानाय समाव उनफोरनिसिम आरो खावलायनाया बेनो बयबो बेफोरबायसा खेथि खालायनानै जुदि आगबारियोबा आरो इयुनाव मोजां लामा मोनबोगोन आरो मोजां प्रडाक्ट मोनगोन आरो खावलायनाय आरो बेफोरबायसा बानलु फान्थाव बिलाहि बहुद जि हायो बेफोरबायसानो जुदि गावनो प्रेक्टिकेल लानानै जुदि गायोबा मोजां जाबोगोन होननानै आं खावलायो आरो हाय नंगौ बिथांमोनानो जाहैबाय नैबे जिथु जरा फुख्रि हालामाव जि ओरैनो गोग्लैसोना थानाय 20 बिघानिबो जि बारा हा बे हायाव दिनैनि सानाव बानलु आबाद मावनाय बिथां आबादारिफोर आरो बिथांमोना बुंदों दिनैनि सानाव जिहेथु बेयाव बानलु गायोब्ला जिथु बिथांमोना 4 बोसोर एक्सपिरियेन्स मोनबाय होननानै बुंदों बिथांमोना दिनै 4 बोसोराव आगान होबाय बानलु गायनानै दिनै बानलुनि प्रडाक्टआ बा बानलुआ माबायदि फिथाइ होदों बिथांमोननो बिनि गासैबो मोन्दांथिखौ बिथांमोना दिनैनि सानाव मोननो हाबाय आरो बिथांमोना बुंबावदों जिथु ओरैनो थानाय हायाव ओरैनो गारसोना दोनाबालानो दिनै बेयाव आबाद मावोब्ला
थाइसे थाइनैबाबो जिथु न'खर सुंनायाव एसेबाबो मददथि मोननो हायो होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बेजों लोगोसे मालाबा समाव खहाबो जानो गोनां जायो होननानै बुंदों नाथाय खहा जानाय समाव दिनै सरखारनि फारसेनिफ्राय बा सरखारि आबाद बिफाननिफ्राय बिथांमोना जेबो मददथि मोननो हाया नैबे बाथ्राखौबो बुंदों बेनिखायनो जोंबो खावलायदों फैबाय थानाय समाव जिथु आबादारिफोरखौ बिथांमोना जि जोंनि खुंथाय सरखाराव थानाय आरो बिथांमोना जि मददथि खालामो बिथांमोनखौ आरो गोजौ फारसे आबाद मावनायाव बिथिङाव जिथु थुलुंगा होनो हायो बेखौ जोंबो हास्थायदों बे समाव रायजोनि जानानै थारैनो नैबे समाव बुंनांगोन जोङो जिहेतु बे एसेल' बिबांनि जिथु आबाद नङा बियो दिनै खमैबो बिथांमोना बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बियो 22 बिगा हा बे हायावनो बिथांमोना दिनै बेयाव बानलु गायदों आरो बेयाव मेक्सिमामै जिथु बेयाव नैबे ओनसोलाव सोलिनाय नैबे ओनसोलाव रायजो राजाफ्रा जानाय बानलुखौनो बिथांमोना बेयाव गायनानै दिहुननो नाजादों होननानै बुंदों आरो बियो दिनै दान मोननै जाफैबाय दान मोननैयावनो बिथांमोना नैबे जिथु बानलुनिफ्राय थाइफा थाइनै फिथाइफोरखौ दिनैनि सानाव खानो मोनबाय बा बिथांमोना मोननो हाबाय होननानै बे समाव जोंनिसिम फोरमायदों दा बेनिखायनो जोंबो हास्थायदों फैबाय थानाय समाव बिथांमोना बेबायदिनो आबाद बिथिंजों फिन जौगानो हाबावगोन होननानै नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै केमेरा पार्सनजों लोगोसे सोरांसार बाग्लारि